हेलो लोगोफोर जे नोंथांमोननि गेजेराव आपडेट लाना फैनाय जाबाय जे साननैसो सिगाङाव जे थास' बिबारनि माने गोबां माने भाइरेल फेसबुकआव नुनो मोनो आरोना जे सेंग्राफोरा माने जे जानाखि अखा होयो अब्लासो माने थास' बिबारनि भिडिअखौ नायनानै गरम जायोनो माने सिख्लाफोरा ओरैबायदि माने खारै माने नायनो फैदों आरोना जे जोङो जे ओंखाम जानो फैदों जे हटेलाव नै वेटिंआव दंथ'यो नै बेयाव जागोन आरोना बेयाव दसे जिरायनाय सलराव जे वेटिंआव दङ नालाय दा माने जायगा जानायाबो माने फैसा नालाय जे सिम्पोलहि आरोना जे दिनै हटेलावनो ओंखाम जानोसै होननानै जे हटेलाव फैनाय जाबाय बिदिनो गेजेरजों जे नोंथांमोननि गेजेरजों माने बे भिडिअखौ शेयार खालामनोसै होननानै लाबोनाय जाबाय माने बे भिडिअआ नोंथांमोना गोबाङानो नुबाय आरोना गोबाङानो नुवाखै बिदिब्ला जोङो नायलांनोसै बिबारनि भिडिअ ओंखारदोंनो नों नुदोंना नुवाखै? नै इखौनो नायगासिनो आङो। हलाय नायनि आंबो हलाय। वाव आयु हला सालायाबो दंमोन नायो माबा ओंखायनोथ' अखा हाबाबो सेंग्राफोरा गरम फेसबुकआव नाइस फेसबुकआ थास' बिबार मोनामहोजोबनाय जागासिनो सेंग्राफोरा आंहालाय मा थास' बिबार सानदों आंखौ मेसेजाव सोंहरनायाव जाग्रा थास' बिबार सानना सिरि थादों आङो दिनैसो नुफेरदोंहाय नों बबाव मोननाय दानिसो नुदों आंबो गोराना थिगखौनो बुंदों दासान्दि फेसबुकआव गावलायगासिनो होननाया नुदों नालाय बियो थिगखौनो होनदों गोराना लांबाय आं नायनो आब' नोंनाबो गाज्रि जायाखै दे मोजाङानो जाना फैलायबाय जे मानसि बिराद भिर आरोना जे डाइनिंआथ' मोननैल' ओमफ्राय नाया 70 टकायाव मोननै पिस आरोना ओमफ्राय काबाब लाबाय दङ काबाबा 10 पिससो होदों आरोना 150 लादों ओमफ्राय टटेल 250 आरोना सिम्पोल खाना साम्बार बिदिनो मोनसे सबजि दङ जे ओंखाम बिदिनो आरोना ओमफ्राय आं ओंखाम जाबाय थानाय समाव एसे नोंथांमोनखौ दिन्थिगोन होननानै सानदोंमोन नाथाय जानाखि आं उल्था जाबाय नालाय जे बाहेरथिं भिडिअ केमेराया जादों नालाय ओमफ्राय एसे खोमसि नुनायखाय आं बेयाव भिडिअखौ लानाय जायासै जोबोद मोजाङानो ओमफ्राय मानसियाथ' बिराद भिर आरोना मोननै डाइनिं ओमफ्राय खाब्रै ज' जायो आरोना ओमफ्राय दा आरो जों बिदि दसे आधा घन्टासो जों नेबाय ओमफ्राय जानानै फैबाय दा आरो बिदिनो गोबां मानसि जादों आरोना गोबां माने आरो धर नेनांगौ जादों आरोना मानसियाथ' जाखादों टुकटाकि मोजां नांबाय जानानै ओंखामखौ दायो डिउटियाव फैलायबाय दसे जिरायनोसै ओमफ्राय खामानि मावनोसै आरोना नोंथांमोनाथ' नुनो मोनबाय ना गोबां माने बयबो नायगासिनो दङ आरोना बयबो नुगासिनो दङ नायगासिनो दङ आरोना बे भिडिअखौ बेनिखायनो नोंथांमोनजोंबो आंबो बे भिडिअखौ शेयार खालामनाय जाबाय आरोना